दैसिम गिदिर गथाथा बेखौ आंनि खर'आव होनो नागिरदों ओमफ्राय बेखौ आं बुबाय बेखौ ओमफ्राय बेखौ बे आं बुबाय नालाय ओमफ्य बथल हांबाय बियो खाथियाव बथल दंमोन नालाय जौ बथल ओमफ्य बथलखौ हाननो नागिरनायाव बियो आंखौ आखाइ हमथानानै बे बथलखौ लाबोबाय ओमफ्राय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिबै बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगोलोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल स' गाइस गोबां समनिफ्राय भिडिअ बानायाखैमोन नङा होमबा दिनै भिडिअ बानायफिननो गोनां जाबाय आरो साकन्द्रायानो जोबनो थाङा नङा होमबा दासिमबो साकन्द्रा क'क्राझार चिरां नङा होमबा स' गहपुरावबो दाख्लैबावै खौरां फैदोंमोन आंनाव स' बेयाव बारा फुल इनफरमेसन मोनाखै आं बिनि थाखायनो बिनि सायाव भिडिअ बानायाखै आरो दायो क'क्राझारनिफ्राय चिराङाव जाफैबाय क'क्राझाराव सिगाङाव बिराद दावराव जादोंमोन साकन्द्रा सिखाव नङा होमबा दायो चिराङाव फैदों जाथाय जादों आं बिनि फुल इनफरमेसन खोन्थागोन नोंथांमोना मैया आं मोन्दों खबरखौ मैया जाथाय जानाय हस्पिटालाव लांनाय बिराद 7:30 जादों जानाय लोगो लोगोनो बिनि उनावहाय खबर मोन्दों बाट जों खालि मैया बानायनो मैयाथ' हर जाबाय नङा होमबा भिडिअ बानायस्लाबनो हायासै आरो बिनि गेजेराव भिडिअखौ खबर मोन्दों होनबानोखि बानायलाबाय नङा बे हांखु दावरु आं बेखौ उइदाउट इनफरमेसन नङा होमबा फुल इनफरमेसन गैया आरो नोंथांमोना आंखौ भिडिअखौ नायनानै माने इनफरमेसन फुल मोनो होननानै एक्साइटेड जाखायो स' बिनिखायनो आङो फुरा इनफरमेसननि सायावसो भिडिअ बानायो स' गाइस बे जाथाया जादों केशब मोसाहारिनि न'आव बे जाबाय सिदलिनि सिङाव थानाय माने चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव सिदलि एरिया दङ नङा होमबा सिदलि एरियानि सिङाव थानाय बान्दुगुरि गामियाव जादों केशब मोसाहारिया दांथलाव थायोमोन सार्भिस मावो होनना बुंदों स' बिनि गेजेराव दा बिनि न'आव बिनि केशब मोसाहारिनि बिसि आरो बिनि गेजेराव बे रुवाथि थायो होनना बुंदोंमोन बे रुवाथिया बेसिकेलि कार्बि आलं दिमा हासाव हाफ्लंनि होनना बुंदों बिनि मुङा जाबाय सानरोमि बर' स' बिनि गोबां लं स्ट'रि दं आं बिनि स्ट'रि मोनथिबाय बाट आं माखासे बाथ्राखौ दोननांगोन बे हाबा जानाया जाबाय बाट बिनि गेजेराव गावनि हौवाजों गारलायनाया एसे सम जाबाय स' गुवाहाटियाव थायोमोन गुवाहाटिनिफ्राय बेखौ ओरै रां फैसा गैयिनि बेफोरबायदि थानो गोनां जादों आरो बियो स' आं बिनि बाथ्राखौ बारा बुंफोरजोबला नङा होमबा स' माखासे इम्परटेन्टखौल' खोन्थानोसै मैया हरनि 7:30 बाजियाव मैया 9 अक्ट'बर दिनै 10 अक्ट'बर नङा होमबा मैया हरनि 7 बाजियाव हरनि 7:30 जादोंमोन बे घटनाया अन्थाइ खुबैबाय थादोंमोन होनना बुंदों खेबनै खेबथाम बिनि गेजेराव न'खरनि मानसि बिसोर गाबख्रावबाय नङा होमबा स' सानरोमि बर' बिसोर गाबख्रावबाय आरो बिनि गेजेराव न' खाथियाव थानाय गामिनि मानसिफ्रा बे रायजो राजाफ्रा फैनानै मा जादों सोंबाय बिदिनो साकन्द्रा फैदों ओरैफ्राव अन्थाइ खुबैदों मादों नामा बिसोरनि गेजेरावनो आरोबाव खुबैबावदों होनना बुंदों बुंनाय मथेबा स' बिनि उनावहाय पुलिस लेंहरलायनाय जाबाय पुलिसा फैनानै जेबो एक्सन लायासै आरो बिसोरो एगेन्स्ट पाब्लिकनि सायावसो एक्सन लाबाय आरो पाब्लिकखौसो बुनानै हरदों होननानै बुंबाय आरो स' बिनि थाखायनो बे जाथाया जाबाय बिसोरनि थाखायबो आरो बिनि गेजेराव बिसोर जुदि मोजाङै एसे नायबिजिरमोनबा जानायबो नङामोनदां आरो बिनि गेजेराव 1 घन्टा आधा घन्टानि गेजेराव माने पुलिसा बुना होबायना स' बिनि गेजेराव गामिनि मानसिफ्रा खारस्रालाजोब्बाय ओमफ्राय बिनि गेजेराव स' गामिनि मानसिफ्रा खारस्राजोब्बाय गावबा गाव न'आव थांजोब्बाय नङा होमबा स' बिनि उनावहाय मा जाबाय बे जाय सानरोमि बर' जाय रुवाथि बियो गय लायनो थांदोंमोन होनना बुंदों न' सेरावनो न' सिङाव माने बाहेरायाव दंमोन बे रुमाव जाय थायो बिसोरो स' बेयाव लायनो थांदोंमोन बेयावनो बेखौ हमनानै बेयाव माने बथल गोबै बे बथला बे माने सिफायखानाय दंमोन बेजों बेखौ गोदोनायाव हादों होनना बुंदों बथल सिफायनानै नङा होमबा स' बे बथल सिफायनानै हानायाव समाव बेयाव बौबाय नोंथांमोना भिडिअ नुबाय इन्टारभिउबो नुबाय गोबांनो आरो बिनि गेजेराव बिनि मुङानो सानरोमि नङा होमबा स' आरो बिनि उनाव बे हाफ्लंनाय बथलजोंनो बेयो माने बिसोरजों नारा नाथा फाइट नांफिनदों जाहैदों आरो बिसोरनि माने बे सिफायनाय बथलजोंनो बिसोरखौबो सोरबा सासे बिसोरनि गेजेरावबो माने सुनानै हरबाय जाहैदों बिसोरनावबो गोगोम नांदों होनना बुंदों बेबो बे नङाखि आंखौ सोरबा बुफैदों आंखौ सोरबा हमख्रफैदों आंखौ सोरबा बुथारनो फैदों बे नङाखि आं बिसोरजों बुथारजानो स' बेबो नारा नाथा हिन्जाव नङैनि बेबो हौवा बायदि एखेबारे बानायदोंमोन स' बिराद मोजां फाइट नांदोंमोन बेबो माने गावनि जिउखौ बासायनो थाखाय बिनि थाखायनो बे जुदि बिदि खालामामोनब्ला बेखौ बुथारनानै थांनायाथ' जाखासिगौमोन स' बिनि उनावहाय बेफोरबायदि दावराव जानायखौ खोनानानै एसे एनै स' न'खरनि मानसिफ्रा नायफैबाय स' थै बेयाव गनाय आरो बिनि उनाव मानसिया गोग्लैना दं स' बिनि खोन्थानाय भिडिअफोरखौथ' नोंथांमोना नुबायानो नङा होमबा स' बेसिकेलि सानरोमि बर'नि मालिक बा केशब मोसाहारिया दांथलाव थायो होननानै बुंदों बेसिकेलि बांसिनानो केशब मोसाहारिनि हिन्जाव आरो बिनि गेजेराव बे सानरोमि बर' बिसोर थायो होनना बुंदों स' दांथलाव थायो माने सार्भिस मावो जानो नङा होमबा स' दायो बेखौ जेथिया बेबायदि दावराव एसे खोनाबाय स' खोनाखागोनानो दावराव नङा होमबा स' बे दावराव खोनानो थाखाय बेनि खाथियाव थांबाय बे गोग्लैना दंमोन स' दाना जाबाय मा जाखो मा माखो नङा होमबा स' बिनि उनावहाय बेखौ हस्पिटालाव लांनाय जाबाय नङा होमबा बयबाबो सांग्रां मोदा मोदि मोनखागोन बिदि जाथाय जायोब्ला नङा होमबा स' बेखौ लाना थांबाय आरो बिनि गेजेराव पुलिसफ्राबो जेथिया लेंहरबाय बिनि उनाव बिसोरखौ बुनासो थांबाय पाब्लिकफोरखौ एक्सन लायालासिनो नङा होमबा स' बिसोर जुदि एक्सन लानाय मोनबा माबा मोनसे जागौमोनदां आरो बिनि थाखायनो बिसोरो दायो हस्पिटालाव लाना थांबाय आंथ' बिराद आसुरित माबा मोनसे घटना थैसिन खबर मोनाखै बिराद खबर लाबाय आं मैया हराव एखेबारे स' बिनि
बिनि उनाव आं इन्टारभिउबो नुबाय बिनि उनाव हरदि हरला स' बिराद गोसोआ गोजोननाय मोनबाय आरो बिनि गेजेराव सानद्रिमि बर'नि मालिक बा केशब मोसाहारिया इन्टारभिउ होनायखौबो नुबाय आङो बिराद गोसोआ गोजोननायबो मोनबाय आरो फट'बो मोनबाय आङो भिडिअबो मोनबाय गासिबो हरजोब्बाय आंनो हरग्राफोरा ओमफ्राय बिनि उनाव आं मैयानि भिडिअ बानायनो सानदोंमोन बाट बानायनो हास्लाबासै बे नङा कि उइदाउट इनफरमेसन आं जानला माला भिडिअ बानायखाया नालाय स' ओमफ्राय बिनि उनावहाय दायो दिनै डिसि अफिसाव बे काजोलगाव माने चिरां डिस्ट्रिक्टनि बे सिडलि ओरै आगोलाव थांनानै काजोलगाव नङा होमबा सापागुरि ओरै फैनांगौ ओमफ्राय सिडलिनि ओरै थांनांगौ स' बिनि सापागुरि आरो बेसिकेलि सापागुरि आरो सापागुरि आरो माने सिडलि बे गेजेराव थायो काजोलगाव स' बे काजोलगाव मार्केटखौ बारनानै मोनसे डिसि अफिस दं चिरां डिस्ट्रिक्टनि स' बेयाव धरना होदों होनना बुंदों बे पुलिसफोर एक्सन लायैनि मायैनि आरो बे पुलिसनि जाथाय जानायनि फारसेथिंजाय न' एटेक जानायनि मानो गले गले जाबाय थादों आरो मानि थाखाय बेफोरबायदि क'क्राझारावलाय चिरांलाय दाख्लैबावैसो आरो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावनो बे सालाकाथि आमलायगुरियावबो जाना थांखांबाय नङा होमबा स' गोबां जागासिनो दं बिनि थाखायबो धरना होदों आरो दाख्लैबावैबो जोंहा फर्मार बन मन्त्रि माने फरेस्ट मन्त्रि जोंहा प्रमिला रानी ब्रह्मआबो धरना होफादों आइजोफोरजों नङा होमबा स' बिनि थाखायबो होनाय जादों स' बेसिकेलि आं बेखौ बुंनो थाङो बे एसे पलिटिकेल इसु जागासिनो दं नामाथाय मानो होनोब्ला पुलिसफ्राबो जुदि एक्सन लानांगौ ओरैनो खोनाखादों साकन्द्रानि दावराव हमनाय मानाय नङा होमबा स' बिसोरो एक्सन लानांगौ स' बिनि गेजेराव बिसोर माने पाब्लिकखौ बुनासो थांबाय एफा बुरजा पाब्लिकआथ' बुरबक नङाना नङा होमबा स' एक्सन लानाय नागिरो बिसोरखौ बुनासो एसे थांदोंब्ला बे होमबा एसे बे एमएलए एमपि माबा माबिफोरनि एसे आखाइ थागोन नामा बेबो बिदि सानलायलांदों माने नङा होमबा स' पलिटिकेल इसु बायदि थादों आरो सोरबा बुंदों नबखुरमासुरिनिया सोरबा बुंदों माबा माबि स' आं बारा रावखौबो बुंनो थाङा नङा होमबा स' गाव गावनो बुजिलायदो नङा होमबा बिदिबो डाइरेक्टलि रावखौबो बुंनो हाया इंगित होनो हाया स' गाव गावनो बुजिलायदो नङा होमबा नोंथांमोनानो कमेन्ट होलायनानै गावजों गाव रायलायलायदो आंबो मोनसे भिडिअ बानायबा आं बेयाव रिक्स थायो नङा होमबा बुंनायनि स' नोंथांमोना एसे इंगितखौ बुजिलायदो मानो होनबा बर' रावबो गोबां गुबुन जाथिफ्राबो बुजिग्रा थाबाय नङा होमबा स' ओंखायनो रावखौबो बेफोरबायदि इन्जाम होनो हाया बा माने दसि होनो हाया एबा माने दायनिगिरि खालामनो हाया रावखौबो नङा होमबा स' बिनि थाखाय नोंथांमोना एसे एनै बुजिदो माने स' जोंना नै 2020 जा इलेक्सन फैगासिनो दङ स' बेयाव मुसलमानजों बर'जों दुश्मन जालायगोन आरो बिनाव मुसलमानफ्राबो गोबां थायो बिटिसिआव आरो बर'फोर थायो बर'फोरा बर' जथुमा जाखांनायनि उनावहाय ओमफ्राय गुबुनफ्रा थायाबा जोंथ' जेनखागोनानो एसे बेफोरबायदि थायो नङा होमबा जुदि बर'फोरा जथुमा जानानै बिनि उनाव मुस्लिमफ्राबो जोंजों ज' थायोब्ला अब्लाथ' जों 2020 मायथाइयाव जोंनि इलेक्सन मार्चआव जाय फैगोन 2020 मायथाइनि जों देरहाखागोन स' बिनि थाखायनो गिनानै माखासे पलिटिकेल पार्टिफ्रा माने जोंनि सायाव एसे गेलेदों नामा आं बेफोर सानो मानो होनबा बर'नि जायगायावल' बा बर'नि न'खरावल' बेफोरबायदि जाथाया जागासिनो दं स' ओंखायनो रायजो राजाफ्रा एसे साबधान थालायनानै बिनि सायाव एसे नोजोर होदो स' साथाम होनना बुंदों दाख्लैबो बैयावनो साथाम होनना बुंदोंमोन आरो बेयावबो साथाम होनना बुंदों स' बे साथाम मानसि गोबां खोनाबाय आं बे साथाम साकन्द्राखौ गोबां खोनाबाय एखे जयैनो मिथिबायना बे मैया जाथाय जानाय 7:30 हरनि 7:30 जानाय सानद्रिमि बर' बुंनाय माथिबाथ' बिसोर बर' नङा गुबुन माने मुसलमान बा बिदि जागोन होनना बुंदों स' एक्सुवेलि बिसोरखौ फैसा होनानै माने बर'जों मुसलमानजों एगेन्स्ट खालामहोनाय जेनेबा बे बुंबाय दायो बेथ' मुसलमान बायदि नुबाय दा मुसलमानफोरखौ जों सन्देह खालामसिगोन दायो बयबो ओमफ्राय मुसलमानफोरखौ सन्देह खालामनानै बिसोरजों एगेन्स्ट जासिगोन जेब्ला मुसलमानफ्रा जोंजों एगेन्स्ट जायो अब्ला मा जासिगोन जोंनि भट बिसोरनो जोंनो भट होनाय नंला बर'नो नङा होमबा स' बे जाय मोनसे मेटार्स बे जाय कन्डिसन माने जाय आयदा बिसोरो बाहायदोंना बे बर'नि सायाव बे 2020 इलेक्सन आं माने सानदों बेखौनो माने इलेक्सननि थाखायसो बेफोरखौ खालामदों नामा मादों नामा बिराद कनफिउस माने जों खालि बर'नि जायगायावल' माने जाथाय जानांगौ नङा होमबा आंथ' दासिम खोनानाय मथे बर'नि गामियावल' बर'नि जायगायावल' बानायनाय बेफोरबायदि जाथाय खोनागासिनो दं माने स' बेसिकेलि आरो बेबो बिटिसिआवल' जादों माने आरो आउट अफ बिटिसिआव फैथ'वाखैनो गफुराव दाख्लैबो खोनादों बेबो नंखाय बांखायसो ओरैनो जास्ट मालायखौनो बुंलाबायनो बाट बारा इनफरमेसन फैयाखै ओंखायनो आं बेखौ नंखाय होनना सानथ'बाय बाट बिटिसि एरियायाव रियेलिटि जाथारदों नङा होमबा सोरनिबा थै मानाय सोरनिबा एखेबारे मोखां मावनाय हस्पिटालाव थांनाय नङा होमबा आमलायगुरि मागुरि गथ' बिलाइनाय साब्रै मानसिनि नङा होमबा स' गोबां साननो गोनां जाथारबाय जोंनि बर' हारिनि गामियाव नङा होमबा थानाय मानाय स' मोजाङै न'फोरखौ रुमफोरखौ लक खालामनानै लादो आरो बिनि उनावहाय मोजां बिदि बायबा CCTV केमेराफोर लागायनो हायोब्लाथ' बिराद साबसिन स' आं बेखौनो बुंनोसै एसे साबधान थादो बयबो रायजोफ्रा स' आं बेखौनो बुंनानै आङो बेनो बुंबाय कि बे हिन्जावा
जाय जाथाय मैया जादोंमोन हरनि 7:30 बिनि मुङा जाबाय सानरिमि बर' आरो बे हाबा जाखानाय बिनि गेजेराव हौवाजों हिनजावजों बिसोर सानैजों गारलायनाया गोबां सम जाबाय आरो बिनो गुवाहाटियाव थायोमोन बे सानरिमि बर'आ गुवाहाटियाव थायोमोन स' बेनिफ्राय बियो चिराङाव रुवाथि थाफैबाय आरो बियो बेसिकेलि आं बुंखाबाय कि कार्बि आलंनि डिमा हासाव हाफ्लंनि होननानै बुंदों गावनि बुंनाय मथेबा स' बेनो बिनि फुरा डिटेल्सआ थेंक इउ स' माच बे जाथाया जादों केशब मुसाहारिनाव स' थेंक इउ स' माच गाइस एसे मोजाङै गावजों गाव गोरोबलायनानै एसे सानलायनानै थादो रायजोफोर खुलुमबाय बाय बाय